जोंहा ब्रादारमोनहा गेब्लाथार एसे देखायदो नै बिथांमोनानो ट्रफिखौ स्पन्सर खालामदोंना रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय नोंथांमोनहा एनकारेज खालामदों स्पर्ट्सखौ बिदिनो आसा खालामबाय नोंथांमोनहा बेबायदिनो माने मटिभेट होनाय बेनो जाहैबाय ट्रफि उनाव लाना फैनानै दङनो अ गाइस मोसागिरि हान्जाफोर खुलुमबाय खुलुमबाय हेलो जोंनि गोल्डेन लांगुर राइडार्स क्लाब बिथांमोना जाय ट्रफिखौ बिथांमोना जोंनि गेलेग्रा फोथाराव लानानै प्रसेसनाव बाहागो लाबाय बिथांमोन आखाइ खबनै रायजोफोर आखाइखौ गोल्डेन लांगुर राइडार्स क्लाब नोंथांमोननि होनाय बे दान आरो होनाया अरायसम एबारे हिस्ट्रियाव गोसोखांजागोन गोल्डेन लांगुर राइडार्स क्लाबआ बिथांमोना जेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो अमेरिका बरगयारि आरो फिसका बरगयारिया गोख्रैनो जोंनि गेजेराव मोसाहोनानै दिन्थिफुंगोन